बेनिफ्राय जितु बानजायनाय बेसिक एडभान्सार ट्रेनिं केम्प बेयो दिनै क्लोजिं सेरेमनि आरो खोब गाजा गोमजायै खुंदों मा बुंनो सानो जोबोद मोजाङै जोबनानै थांबाय जोंनि बिटिआर सरकारनि स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो सानब्रै एबा सानबा बेसिक एडभान्सार कर्स बेखौ जों होयो आरो देग्लाय जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे खैरोजाहार होननाय हाजो ओरैनो मानसिफ्रा खैरानि होनना बुङो नाथाय बियो खैरोजाहार बे हाजोआव जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै बे एडभान्सार कर्सखौ जोङो खुंदोंमोन आरो बेवहाय बिटिआरनि मोनबा जिल्लानिफ्राय साजि ट्रेनिफ्रा बाहागो लाफैदोंमोन अबस्से उदालगुरि जिल्लानिफ्राय 25 बाहागो लादोंमोन गासै 63 बाहागो लागिरिफ्रा नैबे जोबजासिम बे ट्रेनिंखौ बाहागो लाबाय आरो जोङो फैबाय थानाय बोसोराव जोंनि बिटिआरनिफ्राय 10 ट्रेनिसफोरखौ जोङो सायख'नानै एडभान्स कर्सनि थाखाय जोङो दैथायहरनो नागिरदों बिटिआर सरकारनिफ्राय स्पन्सरशिप होनानै आरो जोंनि थांखिया जाहैबाय मा बे हाजो गाखोनाय एबा बे एडभान्सार कर्सनि गेजेरजों साख्रिल' नङा गावनि लाइफखौ गावनि जिउखौ दानानै लानो हाथों आरो जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गावनि सायाव फोथायनाय गावखौ दैदेननो थाखाय सानफ्रोमबो नांगौ जानाय जि डिसिप्लिन बा मोनसे डेडिकेसन टीम वर्क टीम स्पिरिट बेफोर जाहाथे बिल्ड आप जायो बेनि थाखायबो बे कर्सआ जोबोद गोनांथार आरो बे एडभान्सार कर्सनि जि फरायसुलिखौ जोङो ट्रेनिं होनाय बेखौ जोङो फैबाय थानाय बोसोराव आरो बारायनानै 100 बा 200 जनसो हायो नामा बिनि थाखायबो जोङो सिन्था सरसा खालामनाय जादों जायफोर ट्रेनि दोङो ट्रेनियाव फैदों बिथांमोननो माबाफोर फोरमान बिलाइ बा बिथांमोननो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय गांफा फोरमान बिलाइ होनाय जायो आरो बेवहाय जोंहा मोनसे टीम वर्क जिहेतु बे एडभान्सार कर्सआ बे टीम वर्क्सनि थाखाय जोंहा मोनसे टीम बानायो आरो बे टीमनि गेजेरावनो मोनसे कम्पिटिसन जों होयो आरो बेखौ फार्स्ट सेकेन्ड थार्ड जों सायख'यो आरो बे बेसिक कर्सनि जि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटजोंबो बिथांमोना एडभान्स कर्सनि थाखाय थांनायाव सुबिदा जायो आरो बियो बायदिसिना पेरामिलिटारि फर्सेस बा गुबुन बेबायदि टुरिस्ट सेक्टरनि माखासे साख्रियावबो बे कर्सनि जि सार्टिफिकेट बियो खामानि होयो बिटिआर सरकार इयुथ्स लाइमोन फुटबल इएम जाबाय स्पर्ट्सनि थाखाय बेबायदिनो गोबां एजुकेशन लेभेल स्पर्ट्सआव नोंथांमोना गोबां नांथाबदों दिनै सासे सोलोंगिरि जायोब्ला बिथांमोना माबायदि जानांगौ स्टुडेन्टफोरखौ मा एडभाइस होनो सानो आं सात्र सात्रिफोरखौ बा स्टुडेन्टसफोरखौ फार्स्ट आंनि गिबि साजेसनानो जागोन डन्ट बी नेगेटिभ माइन्डखौ माब्लाबाबो गोसोआव लाखिनो नाङा लाबोनो नाङा सानफ्रोमबो पजिटिभ थिंकिंखौ लानांगौ सानफ्रोमबो दाजाबथाय नोजोरजों नायनांगोन दाजाबथाय सिन्था खालामनांगोन सोरबा सासे सानैया माखासे समाव गावनि इन्डिभिजुवेल सार्थनि थाखाय माखासे मिसलिड खालामनो नागिरनाय जोंनि गेजेराव ओंखारदों दा बे मिसलिड खालामनो नागिरग्रा मानसिफोरनिफ्राय जों अरायसम साबधान जानांगोन दा दिनै जोंनियाव गिदिर मिथिया उन्दै मिथिया माखासे नेगेटिभ सर्साफोरखौ जों ससियेल मिडियायाव नुयो नंगौ सोरबा सासेया मानिबा दिखाव हयथ' गाज्रि जानो हागौ नाथाय अरायसम बियो गाज्रि जानो हाया ओंखायनो अरायसम जोङो नेगेटिभ नोजोरजों जुदि नायालासिनो पजिटिभ दिगजों जुदि थाङोब्ला फरायनाय आबाद मावनाय फालांगि खालामनाय गेलेनाय हारिमु थुनलाइ गासैबो बिथिङाव सासे मानसिया साक्सेस जानो हायो होननानै सानो